खुलुमबाय बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो रादाब लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं पिटि उषाया इन्डियान अलिम्पिक एस'सिएशननि गिबि आइजो आफादगिरि जाबाय होनना मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि फैगौ 10 दिसेम्बराव जानो गोनां बिसायख'थियाव पिटि उषायाल' बिजाथि जागोन होनना मिथिनो मोन्दों। मख'जाथावदि भारतनि जारिमिनाव गिबि खेब पिटि उषाया इन्डियान अलिम्पिक एस'सिएशननि आइजो आफादगिरि जानो हादों। मख'नो गोनांदि 52 बोसोर बैसोनि पिटि उषाया गोबां एशियान गेम्सफोराव सनानि मेडेल देरहासारनो हाबोदों। नैथि रादाबाव दं खुंथाय गोहोनि सरकाराव गावखौनो बिजनेसनि मासिगिरि महरै सिनायथि होनाय शुकुर आलीआ रायजो राजाफोरजों हमजादों होनना मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि शुकुर आलीआ सरकारनि बिथांखि होनायनि मुङाव रायजो राजानिफ्राय सासेयाव 20,000 रां लानायनि अजदाव हमदों होनना खौरां मोननाय जादों। शुकुर आलीनि जाख्ल'नायनि हेंथायै गोख्रों जादों रायजोफोरा। बिनि उनाव काजोलगाव पुलिसआ रायजोफोरनि आखाइनिफ्राय थानायाव लानानै थाङो शुकुर आलीखौ। थामथि रादाबाव दं बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि मुंख्लं सुजित नार्जारीनि आंगो बिफा मंगलसिं नार्जारीया मैया फुंबिलिनि 6 रिंगासोआव बाथिपारायाव थानाय गावनि न'आवनो हरखाब प्रेसार स्ट्रक जानायजों गोब्राबै नोरजिया जायो। मख'नो गोनांदि बङाइगावनि लवार आसाम देहा फाहामसालियाव थिसननाय जायो होनना मिथिनो मोन्दों। बे खौरांखौ मिथिनानै दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांनि देहाखौ थाबैनो गाहामाव फैफिननायनि थाखाय अबं गसाइनि खाथियाव आर'ज गाबहरदों। जाथायखौ मिथिना बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो एबसुनि दैदेनगिरिफोरा खौरां लाहैयो। ब्रैथि रादाबाव दं क'क्राझाराव मैया एमपि नभ कुमार सर'नियानि खौरांगिरि मेल। क'क्राझार लकसभा बियाबनिफ्राय बिसायख'थियाव बादायलायनो साखाफारा नभ कुमार सर'नियाया। मख'नो गोनांदि फैगौ 2024 इं मायथाइनि जानो गोनां एमपि बिसायख'थियाव जिएसपिनि आफादगिरि नभ कुमार सर'नियाया इन्डियान रिजनेल पार्टिज फ्रन्ट हान्जानि बिसायख'थि गेलेनो साखाफारा। बाथि रादाबाव दं मैया 18 टन बार्मिस सुपारि हमनो मोन्दों। मिथिनो मोननाय बादिब्ला शिबसागर जिल्लानि हालवाथिं मुंनि जायगायाव पुलिसफोरा बे 18 टन बार्मिस सुपारिखौ हमनो मोन्दों। मख'नो गोनांदि बे बार्मिस सुपारिखौ नागालेण्डनिफ्राय 61 नं राजा लामाजों गंनै गोजाम ट्राकआव लाबोदोंमोन। बे बार्मिस सुपारिखौ कलकातासिम लांनो नागिरदोंमोन होनना मिथिनो मोन्दों। बे बार्मिस सुपारिजों लोब्बा थानाय 7 सुबुंखौ पुलिसफ्रा खाबाय होनना मिथिनो मोन्दों। बे खाजानाय सुबुंफ्रा जाबाय राफिक आहमेद 38, आरिफ आहमेद 38, आइहेब आली 55 बोसोर, खाजमुद्दिन शाइख इस्लाम। दा बिसोर दायनिगिरिफोरखौ पुलिसफ्रा उल्थां फाल्थां सोंथि सोंगासिनो दं होनना मिथिनो मोन्दों। द'थि रादाबाव दं मैया डिब्रुगड़ इउनिभार्सिटिनि सासे फरायसाया बिल्डिंनिफ्राय बारजुमनानै गोब्राब जखम जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे फरायसानि मुंखौ शिबसागरनि आमगुरिनि थागिरि आनन्द शर्मा होनना मिथिनो मोननाय जादों। जाथायनि सोमोन्दै मोजाङै मिथिनाय बादिब्ला बिथांखौ सिनियर फरायसाफ्रा सानबासो सिगांनिफ्रायनो रेगिं खालामबाय थादोंमोन आरो बाराद्राय रेगिं खालामनायखौ सहायनो हायैनि थाखाय आनन्द शर्मा मुंनि बे फरायसाया बिल्डिंनिफ्राय बारजुमनानै गावनि जिउखौ फोजोबना लानो नाजादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। दायनिगिरि हिसाबै मिथिजानाय 3 रेगिं खालामग्रा सुबुंफोरखौ पुलिसआ हमबाय होनना मिथिनो मोन्दों। बे 3 रेगिं खालामग्रा दायनिगिरिफोरनि मुंखौ फारि सिमन्त हाजरिका, निरन्जन ठाकुर आरो प्रनजित बरुवा होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा दा बेखिनिमोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामो दाबाव आरो बेल आइकनाबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दाहाय बेलासिनि रादाबफोराव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।